बिबोनांफोरा मालाय नोंगौ खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबाननिफ्राय टिउसनाव थामखौ फिन खेबसेयाव बारबावबाय सय मास जिउ फगवाननाय महर लानो सोनाफोर दा मुगानिफ्राय ब्लग्सखौफोरा जोबोद सायलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो मोननानै समाय आरोना माइला बेसेबां टाइम जाखो 6टा बारबाय सोनाफोर थ' बिनि सिगां ब्लग्सआव आं खिथाखादोंमोन बिथांखौ आं दोनना फैदों होननानै थ' दा माने जों सारा दिन न'आव थाबाय आरोना बिथांबो गैया ओमफ्राय जोंबो गोदोनानै थाबाय आरो न'आवनो एकदम आंथ' बै गेटखौनो बारलाङाखैबो आरोना गेटखौ बारमाराखै आं गेटखौ बारमाराखै बेनिफ्रायहाय दा जोङो बिथाङाबो सफैसिगोन नालाय बिथांखौ लायथावथाव ओंखारलांसैलाय आरोना थ' बिथांजों लोगोसे थाफानानै एथ'साबो मखा आं नागारनो हाया आरोना खयेक दिनल' फैनायावलाय आरो माथो सोनाफोर थ' बेखौ एसे फान हिसाबै बुंदों बे आङो बिदि जेबो नङा जोंबो सानसे माने थानानै माने उदै दुनाय मोनजोब्बाय बरिं मोनजोब्बाय ओंखायनो जोंबो ओंखारलांसै थ' नायलांबाथाय बिदिब्ला आं दिनखौ सानथाम जों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना बिथाङा गुवाहाटिनिफ्राय फैफिनगासिनो दङ समय गैला माने ट्रेना मोनफैथारनोसै बाबा चल लेट्स गो ओमफ्राय आरो जाम्बेबि मोनसे घटनाबाव बिथां लाबोनाय उलखौ जोम सोलायबावनोसै आरोना नोंखौ देखायनो अ वाव रानि सनायाबो टफि हमबाय बाबाखौ लायबावनोसै ना अ येस फैदो दे ओंखार टफि गाननो नागिरा खिन्थु होनबाय कि टफि गानाबा बाबाया फैनो नागिरनाय नङा न'आव होनबाय लोगो थ्रोब आरोना फैदो सना फै आं हेलमेटसो गानगोन एकदम थोन गाखोना फैनोसैलाय दिनै बिदि थफ्ला थफ्लि गैया नालाय स्कुटिजों थांनोसै ना मा होनो बाबा थ' ब्लग्सआवथ' आङो देखायदोंसोमोन ना एसे दिनै जोमथानसै आरोना खामानियावहाय ओमफ्राय दा स्कुटि सालायनायावलाय बोरै जोमबावनो जाय ब्लग बिदिनो जोमनानै थांसै थ' आइसो थ' राहु केतु आइथिं नुलाजोब्बाय मानसिफोरखौनो थौ फुरा खालि जाबाय आरोना ओमफ्राय दिनै माबा शनिबारखासो नालाय शनिबारनि ब्लग्स थौदो बिथांखौ लांफैबा जायगा हले माथो खमला लांनो दखाना होनदो थ'लाय फैयाखैदां खमला नङालै दंखायो सोरना न'आव खमलाया थाबायबावगोनसो जाहैदों मा नानै अबाव थांनो बाबा लायनो बैनो नामा बैनो नामा ट्रेना आन्दायलायनाय थ' बैयाव नेगोन बाबाया बिथिंजाय फैया नंखाया बै मोनसे साइडजोंसो फैखागोन बे बैजों ओरैनिफ्राय फैगोन नालाय थ' जों बैयाव थाहैनोसै मोनफैसै होनदोंमोनब्रा दहाय ओमफ्राय थ' खिगालागोनबो हा मोजां नायखा गाखो हैया दे बोलो हैया थ' हैया दे बोलो हैया बाबाखौ खननै लांफैबाय ना नाय लायबावनोसै ना बेनो मा ट्रेना ओंखारबाय जाहैदों फन खालामबायबो फैखागौबो गैलाहाय जेकेटजों उदैजों जाबजों बल थांबाथां र' बाबाया ओरै फैगोन नङाबा ओरै फैगोन र' कम्बल गांसे लालायलायनानै थांदोंमोन बेस्रा खोमसि थांनाय नै सानसे थोलो घुमकटिसै आरोना बिथाङा र' नै हनिकु नुबाय बेसोरो नङाबा फेन फुङावसो थांनो थेवब्लाबो लुक्सआनो आलदा जाखायो आरोना थांदो थ'दो लाजिलायबाय थांदो मेंबाय थांदो हर बे गां लानो थांदो बामजादो आयु होजो हमथानाङा आयै लाजिलायदों पकरलिया थ'दो बा फार्स्टआव लाजिलायोहाय बिराद अभार एक्साइटेड जानानै फैयो नालाय ओमफ्राय लाजिफैनोसै आरोना ओमफ्राय मा लामा सामा बिफायाबो सोरनिबा आखायावसो दलदब होबावलायो मबाइलखौ खाराब नों थांला बिफाया गालांसै आइदो
थगायनायखौ मिन्थिखायो मालाय थ' मोनलांसैलाय आरोबाव कभी खुशी कभी गम थांसैबो आरोना थाव या देखो स्कुटि बोराय जाबनोसैलाय फुसका जाहोदोब्रा बिफा बैयाव जोब्बाय हनै फुसकाखौनो सान्थि मोनजाथारा आङो नानि जुनैनो दिनै बिफाजों थाबा आं जानोसै आरोना थ' गाखो ओरैबादि घटना आरोना सनाफोर माइरं गैबावलासो आरोना जानो बिथां फैनायजों जि लेक्साराखा आरोना आङो माइरं जोबनायजों बिथां सफैनायजों होननाय बादिसो ओमफ्राय न'आव थांबालाय माइफ्राथ' दंखायोआनो दा जागारनो माइरं गैला आरो ओरैबायदि आङो हनै सेरनै लांगोन 50 थाखा बासमति माइरं सेरसेयावनो 50 थाखा माथो होनबावनो आरो ओरै फैनानि गावस्रासो दखानदार जाहैबायहाय मोजां बियो माइरं रुनाय आं जाखांबाय आगोलाव 50 थाखा नङामोनलै आं लांनाय समावहाय गोदो अजन खमायबा भग साउल खिर जाग्राबो लाबावबायसो नै आधा केजि ना मा लाखो नोङो आधा केजि भग साउल ना मा थाउल बुट बादाम माइरं होननायसो जानोसै स्कुटिया दाख्लै सार्भिसिं खालामबाय नालाय लाइटआ थाबावबायसो साखा सोलायबाय सार्भिसिं खालामबाय मोजां खाराबा फैसा गारनानै गोर जायोमोन ना भाइब्रेट जानाय बायदि बोरैबानो गोरा गोजाने मटरा अबेबा अबेबा थायो आरो फुलकबिया बेसेबांथाय मोननैजों फुराना जाखाबायदां ने मोननैजों 10 थाखानि ना टमेट'आ 10 poवा बे 15 बे 10 poवा बे 15 poवानो फिसा बे 15 बे 10 नो गोखै मिलायनानै हरदो हा थोन जाबलायबाय नामा सनिबारखाय फुसका दखाना खम मोनबा जागौ मोननाय जादों आरो मोनजायासै जेबो जाला दे बाबा मा होनो ओंखाम जानाय टाइमानो जानोसै 7था जाखाबाय गाबोनफोर जागोन दे जेबो मोनजायासै नालाय नैबेयाथ' जेबो बिनो रोंबावलासो मा होनो बाबा आं न' सोंनो गिखादों नों खिजुरखौ खेवोना खेवा होननानै मा बुस्थुखौ खिजुर जादों नों जायाखै आं नोंनो सोंनो गिदों ओइ जादोब्रा आं खुलिलाबायनाय मेथाइफोर थानायखायसो आङो बादा होदों दा न'आवनो नोङो फिथाइबो दङ चक्लेटबो दङ आरो खेजुरजों दे मानोथो सोंनो गिनांगौ रायो नालाय आङो बेसे जानो हादों होननानै जाबानो जाबाय फै फैदो फै नेथाबबाय थानोसैलाय बिमा बिफा हाबागौ मानि हाबनाय नंलालाय लाबो मा थिखोना लाबो एसे ग्लोम ग्लाम होननानै साहा फुदुंसै आं बिफा मोजां मोनोना कमेन्ट फैबायानो गुमैनि सयसा मोजां मोजांखा होननानै बिबोनांफोरा मालाय नोंगौ जोमग्राखौ मोजां मोजां होनलाय एनि बायदि मिनिदों मालाय मोजां मोजां होननायखाय आंखौ लागोन आं दाबो रावनोबो राननो मोनथ'वाखै नालाय आंनावनो दंथ'जोबो ओंखायनो साहा गोमो फुदुंनानै लोंनोसै आं इलासि ओइलाय देबायना गाव फुदुंबाथ' फुरा लं इलासि बुंफबजोबनाय आरोना मोदोमफ्रुजोबनाय कत' दाम लं इलासिया आंबो होबाय दे लं गरसे इलासि गरसे 1.5 गोथां नों लाबोनाय साहाफोरखौ लोंनायनांसिगोन र' गुवाखौ गुवा ना मा होनोमोनलाय नों लोंफेरबाय ओमफ्राय गाइखेर होआ नोंलाय माला मोनलोंफेरा गाइखेर होयि साहा
गुवासाइ आनि मानसिफ्रा माखासेफ्रा माबाफ्रा बिदिसो लोङो बेखौ लोङो जों माखासेफ्रा बिदिसो लोंग्रा साहाथिया सहि गुवा नामा हावासो बेखौ नाङा मा जानो नैबे खालार जायोब्रा मा खालार नोंबो नों बे जों नर्मेल फुदुंनाय बायदि नङा नै बिदि खालार जायो आरो बे गोमोसोना जों लोंग्रा बायदि नङा बेयावनो मिक्स थाखायो सिनि आरो एसेल' सिनि नांगौ आदसा सिनि आरो थाखाबाव नैबायले दंखायोलै माबा माबि मा दङ बेसेबां कुवान्टिटिनि थेंक इउ काश्मीरनि सापात लाबोनायनि हनै जानोसैनो आङो बिराद साफा खालामनांगौ नै दानोसै फैनानै आरो जेकेटफ्रा खुबाय बेयावनो दोनबाय आरो जियाबो खनजोबनो मोनाखै खनस्रांसै र' बियो बिराद मुथा मुथा लानानै जानो नागिरो ओंखायनो आं बिराद दुखु मोनो फिसाजोखौ जाजोबाबाबो आं दा न'आव ओरै गरफा मोनबाय थागोन आरोना गारनाङा मोजां बुजायखालाय दासो गोसोआव फैबायना आङो गुवा साहाखौ एसे माबा सिगाङाव गोसोखांबा फुदुंनो हासिगौमोन बेखौ सहि गवा ना मा आं मिथिलाहाय आंना एसे दंबावो रयेलानो माथो रयेलानो गोमो मोजां जाथारोहाय आरो जोब्बा लोंसै आरो नङाबा गाबोन फुंफ्राव लोंनायनोसै लोंनानै टेस्टखौ खिथागोन आं नोंथांमोननोबो सापातनि टेस्टआ मादि जाय मोनलोंखांबायबा मोनलोंखांबायसै सोरबा हासबेन्डआ काश्मीरफ्राव डिउटि होनायफ्राव लाबोफानानै मोनलोंबायबाथ' मोनलोंबायसै बांसिनानो आंनि नायगिरिफ्रा आं बायदि मोनलोङाखै होननानै मिथिखायो आंबो मोनलोंफेराखै डाइरेक्ट सारेन्डार खिथानानै लाखायो आरोना है न'आव बिदि जोमबाय थायो नामा जोमग्रा गोजाम दंखायो मा आंनाबो ओइ सेलाय बेलाय जानोसै बिसोरो फिफा लाबोनाय एकदम जाखाव बिमाया बायखाया बिदि बबेनि किसमिस बायबाबो 10 थाखानिखौसो बायना होखायो आङो जा सानलुनोसै आं बाबा नै साया बेबा गोमो बोराय नै गोजांबायना बिनां लादे माव साहा बिदों बियो होला नों बबे ओंखाम जाखो ओमफ्राय स्टेसनाव हा बै नोंसिनि केम्पआव मोनजाबोआ ओंखाम फैसा लायो 120 थाखाबा माथो जाखो जाबोनो हायोना नोङो आरो नों मा जाबावनो ना केम्पनि बेसेबां ओंखाम जाबावनो दा मोजां जादों ओंखायनोथ' मोजां जाहैयो खोमा थेवबाबो मा होनदों दालियानोसै दा मैगं गोथां मोनजागोनब्रा दालिल' नङा सनिबार दहाय सानाव बेदरमोन बयलारसोमोन ना जाखाया रुटि जानानै थाबाय मोजां जाबाय माथो गोथाङाबो बेखौनो गानना नायबा बहायाखै आं सनाफोरनि गोथाङाबो समायदों जाहैदों ओइ मोननैखौ लालेपारियाव साप्लाय हरनोसै माबाखौ ब्राउन कालार मोननैखौ ना आब' आलासिजों बिमानो मानो आरोना बे मोननै थाथ'थोंसै आंनाव आं मालाय अबाव जोमहैनो बाल नों बेखौनो आं होननानै गोसोखांखादोंमोन फार्स्टआव बेखौ गोसोखांदोंमोन आरोना बियो बे कालारखौ हा थांफैया इसेबां मोजां गुदुंथार बियो आंहा दहाय नायखांखाबाय आयनायाव ब्लग्सबो देखायखांबाय आंहा गाइसमोननो नों गैयामोन बिदि कालाराबो गैखाया जेबो कालार गैखाया आंनाव होमबालाय बै मोननैखौ लांदो मा मोननो आं गोसोमजों बेजोंखौ लाखिनोसै बेसे बबे ब्लग्सआव मा गाननानै देखायबाय थायो साननानै रागा जोंनाय लांसिगोन आंखौ नायगिरिफ्रा आरोना र' दा बिफानि सिगाङाव एसे माबानाय जाबाय आरोना फाइनाल जाबाय सनाफोर आङो बेखौ आरो गोसोमखौ लानोसै ओमफ्राय गोथांजों बेबायदि मोनसे कालार बावखौ आङो लालिपारायाव साप्लाय हरनोसै गाव माला थाङो जाबाय खनस्रांजोब्बाय साफा खालामजोब्बाय दान्दिसे उनावनो जाब्रा जाफिनगोन आइ गेरेन्टि सोनानै दोनसै आंहा आंनि फिसाजो सना मामिया ओंखाम सङा ना बाबासो संगोन होनदों आयै बाबाया मेंबाय र' ओमफ्राय बेफोरखौ बोस्रांसैलाय संसैलाय सनाफोर ओंख्रिया जेबो गैया लाब्राखौनो जागोननो
बिदि लाब्राखौ मोजां मोनखायो बिथाङाबो कबि आलु टमेट' मटर एकदम फुरा लाब्रा संसै माइरं बायनानै लाबोनाय गोदानखौ संसै बास ओमफ्राय आरो ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबाय थाबावनो दोनथ'नोसै एकदम माने गुजुनायनि हां लानायनि ब्लग्सआव देखायबाय थाबाथ' जानाय नङा नोंथांमोनाबो बरिं मोनगोन थ' बेखिनियानोमोन बिथाङा गुवाहाटियाव थांनानै मोजां सफैफिनबाय मेंबायनो दोखो दोखो बेस्रा मेङा मा जानो मेंखागोनानो ओमफ्राय दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै संनोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय